थानो दिल्लीयावसो हमदों नालाय इसोरखौहाय माबा CID नांनानै। हेल' रायजोफोर, आङो दायो दंफैयो जाहैबाय लाइमुथि ओनसोलनि एडेनबारि गामि होननायावहाय। दा बेयाव आं मानो फैदों होनोब्ला जायनाखि जोंनि बर'नि फिसा एक्स NDB AI केस नांनानै दा जेलाव जोबजानानै दङ, बैसोरनि न'खराव आङो दायो दंफैयो। दा न'खर मालिकआव आङो फंनैसो सोंनानै नायगोन, माने गनायनि राहाया माबायदि सोलिनानै दङ बैफोरखौहाय नोंथांमोना मिथिनो मोनगोन। बे बिथांनि न'आनो जाबाय नैबेनो। दा बिनि बिमा दङ, बिफाखौथ' जोङो लोगो मोनाखिसै। दा बिमानावहाय जों फंनैसो सोंनानै नायगोन। नामखौबोथ' जोङो बिमानावसो सोंनांसिगोन, माने कनफिउस जानानै दं नामखौहाय। माने जों गाबज्रिग्रा नामा रेल नाम नंगौना नङा, ओरैनो जों थुफिल होननानैहाय गाबज्रियो। दा रेल नामखौ दा बिमानि खुगानिफ्रायसो मिथिसिगोन आरो। जेलावहाय नै मादैनिनि फिसाला दंहैयो। दा बेसेबावसो जाखो मादै जेलाव थाहैनाया? 9 बोसोर हाबगासिनो नै। 9 बोसोराव। ओमफ्राय मा नाममोन? थुफिलखा। थुफिलानोखा? औ। थुफिल मारै लिरो? बरगयारी। थुफिल बरगयारी। मादैमोना जेलाव थांना थाङा नायहैनो? थाङो। नै दाखालै थाङो होनदोंमोन, ओमफ्राय फैसा गैयिनि दा बिफाया मैयाहाय थांनो रोङाखिसै, नै 14 थारिखमोन ना मैया। थांनांगौ ओमफ्राय थाङाखिसै। दैदेनगिरिफोरनाव सोंहैदोंना सोंहैयाखै? जों सोंहैनायानो जायाखैहाय, खनसेबो सोंहैयाखै जों। ओमफ्राय गावसोरलाय फैदों नामा न'आव? फैया, खनसेबो फैया, सोंफैयाबो, नायफैयाबो, फैयाबो। गावनि फिसाफोरखौ गजानो लुबैना लुबैया मादैया? गजानो लुबैयो। गजानो लुबैनायनि थाखायनोथ' जोङो गोबां ओरैनो दाहार लानानै नै माला नायो, थाङो, फानब्रब फुंब्रबबो जोङो थांनो रोङा, मालायनाव दाहार बुरुनानैसो जोङो थाङो नायो फिसालाखौहाय। गोबां दुखु खस्थ'जोंनो। ओरैनो हमजानाया बबे सनाव हमजाहैयो? 14आव मोनदां। 2014? औ, 2014। बेयावनो गामियावनो हमा नामा? बे ओजोंहाय बिसोरो गोबाङैनो थांदोंमोनहाय, बे मेन्देला मोनथानो दिल्लीयावसो हमदों नालाय इसोरखौहाय माबा CID नांनानै। आदसा। दिल्लीनिफ्रायसो लाबोदोंसै क'क्राझारावहाय। ओमफ्राय दा मादैमोनाथ' जेलाव नायबाय थायो? औ, नायबाय थादों। नायनायावहाय थांलाय फैलाय बेसेबां खरस जायो? थांलाय फैलाय गैयालाबो जोङो थांनो ओरैनो होबोनांगौ मानांगौ गैयालाबो 5,000 4,000 थांखायो। थांगासेयाव? थांगासेयाव, औ। फैसाबो होबोनाङो ने? होबोनाङो मालाबा मालाबा। ओमफ्राय BTR रेकर्डनि गेजेरजों गासैबो जेलाव थानाय NDBफोरखौ गजोबसिगोन होननानैहाय बुंनाय जादोंमोन। दा बेनि खेथ्रआवहाय BTR सरखारनिफ्राय माबाफोर खौरां मोनदों नामा? जेबो खौरां मोनाखै जों। खौरांखौनो मोना। जोङो बे सुन्दारियाव खनसे आं थांबाय मिटिङावहाय, बेयावबो जेबो खबर गैया, माबा गोदानै होसोफिननांगौ होननानैसो रायज्लायदों जाहैदों। ओमफ्राय दाखालिबो बिफाया थांदोंमोन आरो मा सावरायखो बेखौथ' आं मिथिया। गनायनि बिसयनो सावराया मालाबाबो। ओमफ्राय जेलफ्राव थांलालाय गावनि फिसाफोरजोंबा लोगो हमना फैयो ना? औ, गावनि फिसाफोरजोंल' लोगो हमो मोनो जाहैबाय, रावजोंबो लोगोआनो हमबोआ हनै। थांग्राफ्राबो ज'-ज'नो सोङा। ओमफ्राय फिसाफोरनाव सोङो, माबा खबर मोनदों नामा गनायनि मानायनि? खबर मोना, गनायनि रायलाया, बिदि होननानै खिन्थाहरो आरो फिसालाफ्रा। जेबो खबरखौनो मोना, फैयानो मानसि गेदेरफ्रा रायलायनो होननानैहाय बुंहरो। दा मादैया दानि सोलिबाय थानाय सरखारनिसिम माबाफोर खावलायनो गोनां दं नामा? खावलायगौमोन, मोनगोन ना मोना बिदिफोरखौ। आङो नै न'खरावबो बिराद उसुबिदा, थाखा फैसा गैयिनि थाखायनो हाफ्राबो बन्द' होनानै थाबाय, रिन दाहारबो गोबां जाबाय। बेखायनो एसे अनसुंथाइ मोनोला हामगौ सानोमोन। मोनोना मोना जों खावलायाखैबो आरो बिनायबो जाफेराखैबो दानि सरखार गोदानावहाय।